First time belum repot lebar. Udaलगुरि जालायबायना दिन सानसेना जागोन मानसिफोरा ना रुटिसो जायो बार्थडे फालिबाय फैदों बार्थडे गरायसर टाउनाव जाहैबाय गरायसर Welcome to my YouTube channel. दा नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय जालायबाय दा नोंथांमोना नायगासिनो फैलाव नार्जारि YouTube चेनेलाव दा आं उदालगुरि थांनो नागिरदों आरो उदालगुरि थांनो नागिरनायाव सासे लोगो फैगासिनो बेयाव न'आवनो दं लामायाबो आन्डार कनस्ट्राक्सन गै ससेया प्लास्टार जाबाय गै ससेया आन्डार कनस्ट्राक्सन आरो दा लोगोआ फैगासिनो बे लांगोन आरो आंखौ दा नेनोसै दसे उदालगुरि थ्रु उदालगुरि एक्टर Malik, boरै खबर मोजां आदसा थांसै होनबा उदालगुरि सानसेनि जालायबायना दिन सानसेना लागा रुटि जागोन मानसिफोरा ना रुटिसो जायो फार्स्ट टाइम लं ड्राइभआव थांलायबाय आरो उदालगुरि गारिया लंबानो जाखाया गासै खिनिखौ जाखांजोब्बाय थांफिनसै एबार उदालगुरि दा गासिबो जानांगौ खिनिखौ जाना लाबाय खालायसै एबार डाइरेक्ट उदालगुरि फैदो आयौ जों बिराद थांगासिनोलै थांनांगौ दा दंफैयो बङाइगाव थांसै डाइरेक्ट Birthday फालिफैनो birthday चन्दन हेपि बार्थडे बार्थडे फालिनोसो फैनाय जाबाय जोङो मिथिबाय गासै ग्रोब गरायसर टाउनाव बार्थडे पार्टि बार्थडे फालिफैदों बार्थडे गरायसर टाउनाव जाहैबाय गरायसर मोनजाबावा सासे मिरामिससो दिनै Niramis. Masih salah kali na. Buruk kamu masakai. Masakai. Itu malah tak mungkin lah. Jangan usah lah. Jangan usah lah. Jangan usah lah. Bermia. Viewers ni cameraman dah le. Bhutan awak sang lagi. Sir. Bina. अच्छा. Viewers apa ini nama? Dia betul ke dia? Kalau kontrol habis kan. Jadi kami salah nih. Kau ni real kan tak ada. Lu mau main apa? Tang tang no. Video apa? Mana bro mana? Dilarang mana? Mau kali. Mau mana? Bisa sungai ni. Kau record. Kau ni. Mujar kak pahile bukan gitu dah. Malam kimara amena di ini kimara malam diskon tu men kita hotel jalan aja. Biar nak. Mau mana sih?